खुलुमबाय। दिनैनि बे जोंनि प्रेस मिट लाबोनायनि जाहोनानो जाहैबाय माखासे प्राइभेट स्कुलाव हगारनाय जोंनि बिधवा महिलाफोरनि माखासे प्रब्लेम बा उसुबिदा जानायनि थाखाय जोङो लाबोदों जे सोरबा सोरबा दासिमबो एडमिसन फिस होनो हायाखै बा लेखा बायनो हायाखै, बेबायदि आं दिन हरै हरै बुंहरगासिनो दं। बाखि जोंनि बिटिआर एरियायाव थानाय जेसेबां माने प्राइभेट स्कुलाव जोंनि जाय बिमा बिफा गैजायै गथ'फोर, मावरिया गथ'फोरनि एडमिसनखौ फ्रि हगारनांगौ, बिनि थाखाय जोङो स्कुलनि बे प्राइभेट स्कुलनि गाहाय फोरोंगिरिनिसिम जोंनि ससाइटिनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। आरो आगोलावबो जोङो जोंनि ससाइटिनिफ्राय माखासे प्रस्ताब होनाय दङमोन जे जोंनि बिधवा महिलाफोरनो बिधवा पेन्सन होनांगौ होननानै। जारखालाव दिनै बिधवा पेन्सन मोनैनि खाराव गथ' गथाय एडमिसन खालामनो हायै, लेखा बायनो हायै प्रब्लेमा जागासिनो दं। बेखायनो जोङो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनिसिम खावलायहरो जे जोंनि बे बिधवा पेन्सनखौ मान्थलि 5000 के थाबैनो होयो। आरो जोङो जेरै दा मावबोदों बेबायदिनो मावलांबाय थागोन। दा जोंनि ससाइटियावहाय 500 एबाभ जानानै दं जे जोंनि मेम्बार्सफ्रा, आरो बहुद गोबां गोबां जायगानिफ्रायबो जोंखौ लेंहरगासिनो दं। चिरां, बाक्सा, अदालगुरि बिथिंजाय बहुद जोंबायदि दुखुथिया महिलाफोर दं, जोंनावबो फै होननानै। होमबा जोंनि बिटिआर एरियायावनो एसेबां जे दुखुथिया महिलाफोर दङ, बिसोर जे मा मावनानै जागोन? दिनै हाजिरा मुजिरा खालामनानै गाव गावनि उदैखौ सुफुंनो ना गथ' गथायखौ फोरोंलांनो? बेखायनो जोङो बार बार जोंनि ससाइटिनिफ्राय बिटिआर एरियानि सार आरो आसाम गभर्नमेन्टनि सारसिम बार बार जोङो रिकुवेस्ट खालामहरो जे जोंनो 5000 के मान्थलि बिधवा पेन्सन नांगौ होननानै। आं बेखौनो जोंनि ससाइटिनिफ्राय बुंनानै बेखिनि बिबुंथि बुंनानै दोनथ'नाय जाबाय। क'क्राझार डिस्ट्रिक्टल' नङा, जों अल बिटिआर एरियाखौनो लादों, जेरै अदालगुरि, चिरां, बाक्सा, अलरेडि जों दा बिटिआर एरियायावनो लाथ'दों। दा जोंनि मेन हेड अफिसा जाहैबाय बे क'क्राझारावनो। गासै बिदिनो जोंखौ जे लेंहरगासिनो दं, जों बिदिनो ब्रान्स खुलिनो थांगासिनो दं। बे बेलायाव जोङो लवार क्लासनिफ्राय आपार क्लाससिम कलेज अफ the बेहालागै माने फ्रि इडुकेसन होनांगौ होननानै जोङो खावलायनाय हरनाय थाबाय। जोंनि बे ससाइटिनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय, जों आगोलावबो होनबोबाय थादों जे प्रस्ताब होबोगासिनो दं जे जोंनो बिधवा पेन्सन नांगौ, आरो जाय बिधवा महिलाफ्रा दासिमबो गाव गावनि नामाव हा गैजाया बा न' गैजाया, बिसोरनो बिटिआर सरकारा सारा अननानै फरेस्ट लेन्डबाबो एसे थांनानै थानो थाखाय हा बा न' लुनानै होयो आरो गथ'फोरखौ फ्रि इडुकेसन होयो।